मैया खौरांखौ आं मोनदों मोनाबिलियाव जे 7 रिंगासो बाजिबायमोन बे समाव बेबायदि जाथाया जादों होननानै आंनो खोन्थाहरदों। आं खोनानानै जोबोद दुखु मोनदों। मानो होननानै बुङोबा मिरुनि जि लोगो हारिमु नेहाथारि कनिका बर' बेखौ आङो बोसोरसे सिगां एसे खुब क्ल'जआव लोगो मोनदों। माखासे हाबाफारिफोराव खुब फ्रि फ्रेंक मानसि, बयजोंबो खुला खुलि रायलायग्रा आरो गोसो खुसियैनो थाग्रा मानसि, जेखौ मावो एन्जय खालामो, गोसो होनानै मावो आरो मोनसे फिउचार थानाय सासे बर' आइजोमोन जायनाखि दा गुवाहाटी इउनिभार्सिटियाव रिसार्च माने पिएइचडिबो खालामगासिनो दंमोन। बावैसो 5 डिसेम्बर खालि गुवाहाटी इउनिभार्सिटियाव जोङो मुंदांखा थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि थैनाय सानखौबो इउनिभार्सिटिनि सिङावनो जयैनो फालिलायदोंमोन। माब्रै दं सोंदोंमोन आङो आरो बबाव थायो, गुवाहाटीयाव थायो ना न'आव थायो, बयबो खुला खुलिनो रायलायदों। बेबो आंनो हासि खुसि आगोलनि बादियैनो फिननाय होदों। रावबो साननो हाया बेबायदि जे जागोन। नाथाय ओरैनो जोंनि माहारियाव दुलाराय बर' फरायसा आफादाव आइजोफोरनिफ्राय बा सोरबा हिन्जावसाफोरनिफ्राय दैदेनगिरि जाफैनायनि अनजिमाफ्रा जोबोद बाङाय। साफा सानैल' मानसि ओंखारबोयो। बिसोर जोबोद प्रमिजिं आरो क्लियार मोनसे कनसेप्ट थानानै ओंखारबोदोंमोन। बेयो मोनसे सुफुंख' हायै खहा जोंनि थाखाय। आरो दिनै न'खराव जोबोद मोनसे दुखुनांथाव थासारि जे हांगामा बर' बिथाङाबो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बाक्सा जिल्लानि लेङाइ आफादगिरि। दानसेबो जायाखै हाबाया। बेहाय जायखौ गाव माने मोजां मोननानै जुलि लादोंमोन जिउनि लोगोरि हिसाबै, बेखौ खोमानानै लानांनाय मोनसे परिबेस, सामलायनो हायैबादि मोनसे थासारि नुफैनानै आंबो जोबोद माने गावखौनो गाव दुखु मोनफैदों जे बेबायदि थासारियाव गोग्लैनांबाय होननानै। थेवब्लाबो जोङो राहा गैया जे बयनिबो जिउआव बेबायदि मालाबा माने गिदिर गिदिर खैफोदफ्रा फैयो आरो अब्लाबो बिनि गेजेरावबो जोङो गावखौनो गाव सामलायनानै थांनानै थानांगौ आरो मालायखौबो फोथांनांगौ। दा जोंनि फाफ्लियाव गिदिर गिदिर मोनसे बिबान दं हिसाबै हारि समाज आरो न'खरनि सामलायलायनानै जों थानांगोन, आं बेखौनो आसा खालामो। आरो आङो आर'ज गाबो आनान गसाइनि खाथियाव जे कनिका बर'नि जिउमाया अराय गोजोनै थाथों आरो न'खराबो मोनसे दुखुनि सम बे हिसाबै माखासे समाथ' बिदिनो थागोन, मोनसे गोसो बायनाय मानाय, थेवबाबो गोख्रैनो जाहाथे गावबा गावनि मन'बल गोसोनि बोलोखौ मोनफिननानै स्वाभाबिक भाबैनो मोनसे नर्मेल लाइफ खांफिननो हायो, खुंफिननो हायो, आं बेखौनो मिजिंथियो। दायनिगिरिनि सायाव माबाफोर राहा लानो? दायनिगिरि बेथ' अलरेडि एरेस्ट जाबाय होननानै आं खोनादों आरो मोनसे एक्सिडेन्ट केस हिसाबै माखासे नर्म्सफोर दङ, बेनि गेजेराव मोनसे माबाया जागोन। नाथाय जिहेतु बे जायनाखि एक्सिडेन्ट खालामग्रा मानसि बियो बिनि सिगांबो फिसा मोनसे एक्सिडेन्ट खालामबोदों होननानै जों खोनादों आरो बेबायदि जाथाया बेनि जि बे मानसिनि दारै फिसा फिसौ हयथ'बा गोबां जाबाय होननानैबो आं खोनादों। बे हिसाबै आयेना आयेन बायदियैनो साजा होनांगोन आरो जि कनिका बर'आ दिनै एक्सिडेन्टजों थैलांबाय, बेनि माखासे सरकारा मावनांगौ थायो, बेफोरनि सायावबो जों राहा लामा लागोन।